जोबोद गोजोननाय मोनदों जे 50 बोसोरनि सिगां बेयाव जे फरायसालि गायसननानै बर' बिजोंजों बिनि बर' फरायसा फरायसुलिफोरखौ सोलोंथाइ लानो लामा बेखेवनायनि थाखाय आरो लोगोसे एसामिसबो दंदेरो बेयाव आरो मोननैबो बिजोंजों बेयाव फरायनायनि दा जोबोद फरायसुला फरायसुलिफोरा मोजां जायगायाव बिसोरो खामानि मावहैनो थाखाय सुबिदा मोनदों। बेनिफ्राय 50 बोसोर सिगाङाव जि मानसिफ्रा बे मिंमां नोलोबारि फरायसालिखौ गायसनदोंमोन, गायसननानै बिसोरो बेयाव गियाननि मन्दिर हिसाबै जागायजेनदोंमोन। बे जागायनायनि थाखाय बिसोरनिसिम आंनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। लोगोसे इसिबां भितोरा ओनसोलाव बे फोरोंसालि गायसननानै बेयाव फरायनो सुबिदा होनायनि थाखाय रायजो राजाफ्रा जिबायदि हेफाजाब होनानै गावसोरनो बेयाव फरायसालि गायसनदोंमोन, बे रायजोफोरनिसिमबो आं साबायखर बावहरबाय। आरो बेयाव दा 50 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेयाव गुबुन बिथिङाव फरायसुला फरायसुलिफ्रा बेयाव फरायनानैनो बायदिसिना खामानियाव बिसोर एंगेज जानो हादों, गियान लानो हादों। आरो दा 50 बोसोर जानायलाय बे फरायसालियाव दिनै गल्डेन जुबलि सेलिब्रेसन खालामगासिनो दङ। बे गल्डेन जुबलिनि गेजेरजों आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों जे बेनि स्कुलाव जेसेबां इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट जानांगौमोन बे 50 बोसोरनि सिगाङाव गायसनजानाय स्कुलाव दाबो मोजाङै जायाखै। बे इनफ्रास्ट्राक्चारखौ डेभेलप खालामनांगौ। गोबां दाबो जोंनि बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंगुरु गैया। आं बेखायनो इनफ्रास्ट्राक्चारनिफ्राय आं आरम्भ खालामदों जे बे फरायसालियाव इनफ्रास्ट्राक्चार जेसेबां डेभेलप जानांगौमोन दाबो जायाखै। माने बबेबा स्कुलनि रुम गैया, बा टिचारफोर थानो थाखाय रुम गैया, बा बायदि जेसेबां स्कुल मोनसेयाव थानांगौ इनफ्रास्ट्राक्चार, बे इनफ्रास्ट्राक्चार गैया। बेनि लोगोसे फोरोंगिरिनि जिथु अभाब, फोरोंगिरियानो गैया। जे बर' बिजोंनि मोनसे फरायसालि बेयाव जेसेबां फोरोंगिरि थानांगौमोन, दा फोरोंगिरिखौनो बेयाव जेसेबां सरकारा एपइन्ट खालामनांगौमोन एपइन्ट खालामनो हायाखै। आरो लोगोसे दाथ' सरकारा मोनसे फोरोंगिरिफोर थिसननाय मोनसे दफाखौ खालामगासिनो दङ। थेवब्लाबो थारमाने बिसोर टिउटर हिसाबैसो माबादों, बासिदों। टिउटर हिसाबै बासिनाय फोरोंगिरिफोरा बेसेबां सिरियासलि फरायसुला फरायसुलिफोरखौ फोरोंगोन आरो बेसेबां सिरियासलि बिसोर बे इडुकेसन सिस्टेमखौ डेभेलप खालामनो नाजागोन, बे खोथानि सायाव एसे सन्देह दङ। बेखायनो सरकारनिफ्राय बहुद बेयाव सहाय खालामनांगौ खामानि दङ आरो जोबोद माने फोरोंगिरिफोर थिसननायनि खामानि दङ, खिन्थु फोरोंगिरिफोरखौ थिसननो हायाखै। आरो लोगोसे गोदान निउ इडुकेसन पलिसि फैदों। इडुकेसन पलिसि फैनाय लोगो लोगो बेयाव इनफ्रास्ट्राक्चार बेसेबां डेभेलप जानांगौ बेखौ दाबो खालामनो हायाखै। आरो तार लोगोसे फोरोंगिरिफोर थिसननाय खामानि, बेसेबां फोरोंगिरि नांगोन। निउ इडुकेसन पलिसि मथेबा बहुत हाजार माने फोरोंगिरि नांगौ जायो आरो रुम नांगौ आरो बे बायदिसिना माने मा होनो बेखौ डिपार्टमेन्ट थागोन। बे डिपार्टमेन्टखौ बोरै फुलफिल खालामगोन, बेनि थाखाय एसे मोनसे सन्देह दं। बेनि थाखायनो मोनसे सरकारा खुब सिरियासलि बे खामानिखौ मावनांगोन। दाथ' गासैबो गुबुन जाथि, गुबुन माहारि आरो गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बयबो ज' जानानै आसामखौ माने रैखाथि खालामनो थाखाय आरो आसामखौ रैखाथि खालामनानै जौगाहोनो थाखाय सिन्था खालामदों। खारन बिजेपि कंग्रेसफोरा जेब्लाबो बिसोरो बोखावनाय राजनिति खालामो। बिसोरो पलाराइज पलिटिक्स खालामनानै हिन्दु मुसलमाननि नामाव राजनिति खालामो, बर'नि नामाव राजनिति खालामो, मिसिं मिसिंनि नामाव राजनिति खालामो, जाति जनजातिनि नामाव बिसोरो राजनिति खालामो, बा भाषानि सायावबो बिसोर राजनिति खालामो। बिदि राजनितिनिफ्राय आसामनि मानसिफ्रा मोजां मोनाखै। बेखायनो गासैबो खौसेथि थानानै माब्रै आसामनि गुबुन जातिफोरखौ दावगालांहोनो हायो, माब्रै रैखाथि खालामनो हायो, बा सामग्रिकभावे गासै आसामनि सुबुंआरिखौ माब्रै रैखाथि खालामनानै जौगाहोनो हायो, बे साननाया
आसामनि सुबुंआरिफोरनि गेजेराव फैदों आरो बेखायनो गोदान सोलायनाय सिन्था खालामदों गोदान बिथिं लानानै आवगायनो सानदों गोदान बिथिं लानानै दावगानो सानदों बेनिखायनो जोङो खुब साइन्टिफिकेलि खुब बिगियानसम्मत भाबै जों आवगायनो सानदों आरो प्रेक्टिकेलि जों दावगानो सानदों बेखायनो जोंखौ बर'आनो जा मिसिङानो जा आहमानो जा कुस कलितायानो जा बा गुबुन गुबुन हारि जा भोजपुरियानो जा मारवारियानो जा बा माइनरिटि मुसलमान ख्रिस्टान सिख इसाई गासैबो ज' जानानै जों माब्रै दावगानो हायो बे खोथाखौ सानदों खिन्थु बिजेपिया जेब्लायबो हिन्दु मुसलमान राजनिति खालामदों बा गुबुन गुबुन जात पातनि राजनिति खालामदों कंग्रेसआबो बेबायदिनो खालामबोबाय थादोंमोन बेखायनो दा गोदान सिन्था लानानै बयखौबो खौसे खालामनानै जों माबोरै दावगानो हायो बे खोथाखौ लानायखायनो बयबो हारिया जोंखौ एक्सेप्ट खालामदों गुबुन गुबुन हारिफ्राबो जोंजों फैदों दा आरो धेमाजियावथ' जों इयाव निश्चितबाबो जों देरहागोन आरो सार मोनसे सोंलुआव दा जों खोनानो मोन्दों गोबां खौरां बिजोङाव जे नोंथांमोना बिपिएफजों लोगो जानो नागिरदों होननानै आरो आफादगिरिफ्राव हाग्रामायाबो बुंदोंमोन बे बाथ्राखौ जे नोंथांमोनजों रायज्लायनाय सावरायनाय सोलोंगासिनो बेसेबां आगबारायदों दा जेसेबां रिजनेल माने पलिटिकेल पार्टि दं बा आनसलिक दल दं बिसोरजों जोङो उमय हथियाभाबै जोङो आवगायनो नागिरदों जयै खौसे आवगायनो नागिरदों खारन राष्ट्रीय दलफोरा माने दिल्लीनिफ्राय जिफोर माने राष्ट्रीय दल दं बे राजखान्थि आफादफोरा बिसोरो जेब्लायबो जोंखौ नारसिननो नागिरबाय थायो आरो जोंनि राइट्सनि थाखाय जों बुंनो नागिरबा बिसोर खोनासङा गतिके बे खोथाखौ साननानै दा गुबुन गुबुन आनसलिक दलफोरा जेनाखि बिपिएफ बा एसडिसि बा रायजो दल आरो दा दिल्लीयाव थानाय आम आदमि पार्टि आरो लोगोसे बिहारनि आरजेडि आरो ओरैजाय तृणमूल कंग्रेस बा एनपिपि ओरै कनराड सांमानि बिसोरबो गासिबो आनसलिक दलफोरा माने मोनसे खौसे माबायदि आवगायनो हायो आरो बिजेपि आरो कंग्रेसखौ माने जों बोखारनो हायो माने सरकारनिफ्राय बेखौ बयबो नाजागासिनो दं बेखायनो बिपिएफआबो फैगोन जोंजों बिपिएफजोंबो जों रायज्लायगासिनो दं बिपिएफजों जोंना पजिटिभलि आवगायगासिनो दङ निस्सय बिपिएफआ जोंजों थाफागोन